खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 एप्रिल समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा गोनां सान जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। बृष राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंनाय नङा, गोसोआ बोरगोन। मिथुन राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि माना बांलांगोन, मोजां सान। कर्क राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिफानि सुखु फैगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। सिंह राशि। माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन, असान्थियैनो साना बारलांगोन। कन्या राशि। न'नि खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। तुला राशि। जाथि खुरमाफोरजों मिलायनानै थानो हागोन, अनलायनाया बांगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। न'खराव धोन दौलत बांगोन, थाबथानानै थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। धनु राशि। लामा हान्थिनाय समाव खैफोदजों सोगदावनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मकर राशि। देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिगोन, गोबां खस्थ' सहायनांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै गोथार खामानि मावनो हागोन, गोसोआव गोथार साननाय हनाय फैगोन। मीन राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै गुबुना हिन जागोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों, अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।